लफाय दख'ना प्रिन्टेड पुरा अरिजिनेल नोंथांमोना नायना ला प्रिन्टेड स्टिकार मारिनाय 4000 3500 खमनिबो दं एसे 1500सोनि खम दामनिया खिन्थु फालि गैया बेफोर फालि जाजोबगोन नायनायफोर जाबाय लकेल माथा दानाय एकदम न'आवनो माथा दानाय गैया लादो जोंहानि गोजालै बेफोर दखनाया मैथासनि गोजा बाय नुफाय मारै लफाय Kebaik dua sang liya? 5, posisi. Acha. दा एसे लांनानै न' बानायफिनना बखिनांगोन ना? दा बखिनांगोन नोङो लफाय लफायखौ लांफाय बोनाय जायो ओइ मान्दारि लफाय नङा मान्दार निउ डिजाइन दुर्गा पूजा स्पेशल मार भाई सिंग्रा बाजाराव मोनो बांसिन बिदिखौ बेलेगाव मोनालै एभेलेबल लफाय बै जोंनिया मा बै जोंनिया मिथिया दुर्गा पूजानि गोदान डिजाइन बेसेबां दामफोरा इयो बेयो लायथ'वाखै लाग ओरैहाय लायथ'वाखै हा फैदो फैनायखायनो चान्स मोनबाय स्ट्रेस दखना 2500नि 5 बेफोरनो आरो फुजानि दाइबार नंगौना लफाय बेफोरखौ बायनो हागोन गासैबो लफायखौ मोजां मोना ना लफाय आरो मा आलदायाव रेस गोजासो लफायखौ आरो गासैबो जोमनो हाया